जिना जिना आइ बाहेरायाव ओंखारबोनायसुन जिना मानखो नों मानो लोगो हमनो एगाराखै नों एसे सोलायनो नाजादो आंनि लोगो हमनायखौ नोंसिनो मानो नांगौ आरो आं मानो सोलायनांगौ होमब्ला आं नोंनि बिफा नंला नामा नों आंनि खोथाखौ फंसेबो जेबो खोनासंला बिदिब्ला नोंसोर मानखौ मानो सैया आं दि बेखौ बेसेबां मोजां मोनो आंखौ आरो दा होबथासै नों मानखौ मोजां मोनना मा जाबावनो माना दिनै फाग्ला जानायनि महरावसो नों मानखो लोगो हमनो नागारदो नङाब्ला नोंनि जिउआबो मिनिजानाय फाखनावसो नोंसिनि थाखायनो जागोन आफा आंनि जिउआ मिनिजानायनि फाखनाव आफा आं दा मानखौ बोरै बावनो हानो दिना नों गोबां खोथा बुंनो रोंबाय बिफानि सिगाङावबो आं बुंदो नों मानखौ बावनो नाजा आफा नोंसोर हाजार बार बुं अब्लाबो आं मानखौ बावगारनो हानाय नङा दिना खोथाखौ हमथानो नाजा नों बे फाग्ला जानाय सेंग्राखौ मोजां मोनना मा जानो आं जेब्लाबो फांखि गुनाया फंबाय गय खानि लाबोनाय जोंनो इसोर दे जागोन दे दे जा नोंथां आस्सा दा नोंनि गथ'फोरा साबेसेमोन लायो आंनिया गथ'फ्रा साथाम फिसाला सानै आरो फिसा हिन्जाव सासेल' फिसाला सानैयाबो हाबा जाजोब्बाय फिसा हिन्जाव सासेयाबो कारनायाव हाबा जाबाय नोंथाङा मालाय बारग'बाय र' आंहासो दा बिहामजो नागिरनायाव हालाय हाफाय जाथारबायलै आदा हा मोनबावनांगौ जाखो आच्छा नोंथांनिया गथ'फ्रा साबेसेमोन लायो सानैल' आदा फिसाला आरो फिसाजोल'थार दा बे फिसालानि थाखायनो बिहामजो नांथारसिगौ जाबायलै आदा बिदिब्ला आङो सासे हिन्जावसा खोथानो हायो जोंनि गामि खाथिनिनो नंगौ नामा आदा हिन्जावसाया बेसेबां फरायनाय बियो पिअखौ पास खालामनानै दङ बिमायमोननाव फरायनो थाहैदोंमोन दा फैफिनबायसो माथो मोजां मोननायफोरसो दं नामा आदा मोजां मोननायाथ' दंमोन फंबाय नाथाय सेंग्राया एसे गाज्रि जादों दा न'खराथ' बेनो हरनाय नङा बिदिब्ला बेखौनो थाबनो नायथारनांगौ जाबाय संगालि हिसाबै आदाखौनो लांफाथारनांगौ जाहैबाय जागोन फंबाय हिन्जावसाया नायनो एकदम समायनाथार आङो दा हराव गासिखौबो सावरायना थिग खालामखागोन गोजोननाय थाबाय आदा आदा आंहा एसे खामानिबो दङ नों थाथ'दो दे आदा दे फंबाय जागोन दे फंबाय फिसाजोआथ' बेनो ना बेनो फंबाय खोथायाथ' बेनो जाबाय नालाय गासैबो बुजिखालायबाय बिसोर जाहैबाय सेंग्रानि बिमा बिफा खुलुमबाय आच्छा नोंथांनि फिसाजोआ बेसेबां बेथ' पिअखौ पास खालामबाय दालाय माथो एडमिसनबो लायासै बिमायमोननाव दोनहरदोंमोन माथो फैफिनबायसो मा जाबावगोन बेजों दे दाबो जेबो नंला दे फिसा हा नोंनि मुङालाय माथो फिसा आदै मादै आंनि मुङा जिना गोजोननाय थाबाय फिसा जोबोर मोजां मुं आंथ' बिहामजोखौ सायख'खाबाय बिफा नोंलाय माथो बुङो नों बे खोथाखौ आंनाव सोंनाय नंला आंहा दहायनो सायख'खुमागासिनो दङ बेनो आंनो सना फिथर बिहामजो जाथारगोन आदै आरो मादै आं दुखु खालामो आं बे नोंसिनि रादायखौ जाफुंहोनो हानाय नङा आंहा मोजां मोननाय दंखायो हारे फिसा हिन्जाव नों मा बुंखो बिमा मा जाबावनांगौ जाखो दालाय माथो खालामनो मोजां मोननाय थाखानायखौलाय बेबायदि नङा आयं
हा नोंनि मोजां मोननायलाय सोरथो जाख' आयं आं मानखौ मोजां मोनो मानखौथ' खोनानाय बायदिब्ला गाज्रिसो खोनाबाय नङा आयं आं मानखौ फाग्ला जाबाबो बावनो हानाय नङा बे मोजां मोननाया गोदान नङा आं बेखौ बावगारनो हानो जिना नों लाजियासै आलासिनि सिगाङाव बेफोर खोथाखौ बुंनो दे नोंहाबो माथो रागा जालाबायखो आलासिनि सिगाङावनो आस्सा नोंथां नों जेबो दा सानसै नोंनि फिसाजोखौल' बुरखानि नाजादो जों इयुनफोराव खबर लाफिनसिगोन दे फंबाय थाथ'लायदे बिदिब्लालाय दे दे थाथ'लायदो दे जागोन दे होनबालाय खुलुमबाय ओइ फाग्लिफोर आंनिया बोथिसे जाबायमोनहाय जोंनाबो जाखाबाय बोथिसे मैया माथो जिनाखौ नायनो फैदोंमोन न फाग्लिफोर मालाय हौवाया कम्पास खालामबावनायसो मोनदोहाय फाग्लिया बेखौनो केन्सेल खालामहरदोंनो ओंहाय फाग्लिया मानखौ गोसोथोनानै हौवा मोजांखौनो केन्सेल खालामहरथारबाय मा जाबावगोन बेजों हौवानि बिमा बिफाया जिनाखौ जा फसायखादोंमोननो जोंसो बेबायदि बिहाव बिखुनजो मोननांगौमोनहाय जोंना खाफालानो गैया खोमा जोंहाबा हौवाखौ माबायदि मोनगोन गिखांबायसो आं फाग्लिफोर जोंथ' हौवा मोजां मोनखाला औहाय नों थिगखौनो बुंदो बे सिगारेट सोबग्रा सिखर जाग्रा लायाबा माथो उपायबाव जोंलाय फाग्लिफोर नोंहा माथोहाय दा बायदियाव जौ सिगारेट सोबि सिखर जायै सेंग्रा मोनोब्ला हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बायदिसो जाबाय जाला बे सेंग्राफोरजों मा जाबावनो उनावहाय ना गोरान सामब्राम बेफारिफोरखौबो होनो रोंनाय नंला बिसोरो जा बुंनो हाखायो फाग्लि नोंबो थौ दोमाबार मैगंफोरा सायला सायलि सायनानै ओंखाम ओंख्रि संहैनांगौ ओइ जोंहा गाबोन बाजाराव थांगोनहाय आंहा देलायग्रायानो गैया जादोहाय गांसे गस्लाबो लाबोनांगौ नोंसालाय जेबो बायनांगौ गैया नामा बाजाराव फाग्लिफोर मानो गैया जानो नों बांद्राय उल्था फाल्था दा खालामबाय था बाथ्राफोरखौ नोंथ' बुजिनो हानाय जाबाय दा आं मा उल्टां फाल्टां खालामदों आफा आंथ' बुजिदों नोंसोरसो बुजियाखै आफा नोंसोर आंखौ मा बुजिदों जिना आइ जों नोंखौ मोजाङानो बुजिदो जों नोंनि इयुननि मोजांखौसो सानदो बिमा बिफानि साननाय लुबैनायखौ एसे मोजाङैनो फालिनांगौ नोंसिनि साननाय हनाय लुबैनाया मा आफा नोंथ' मिया एसेबां मोजां सेंग्राखौ मानो रादाय फेलें खालामखो नों बेफोरबायदि सेंग्राजों जुलि जायाबा सोरजों जुलि जाबावनो आफा नोंसिनि साननाय हनाय लुबैनाया बिदिसो आं माब्लाबाबो माननि अनगायै गुबुनजों जुलि जानाय नङा जिना नों बिफानि बिसि लोंनायखौ नायनो लुगैमारदों नाय बिफानि बिसि लोंनायखौ आफा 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 दिनै मा जाखो आफाया बिसमुलि लोंनो होनना न'आव हाबफैदों मा आफा जिना नाय आंनि बिसि लोंनायखौ आं बे न'आव माब्लाबाबो थालिया बिफा बिफा नों मानो बेबायदि खालामखो बिफा नों मा जाखो आयनायं जाफैनाय मा जाखोलै आयं मा खालामना लाखो आयंलै आयं गामियाव मानसि लेंना लायथां आयं माबा थां नोमायावहा माबा जाबाय डाक्टर लेंना थां बिफा नों मा जाखो बिफा फै डाक्टर माबोरै फै दे बेमारिखौ बोखांलाय आयु ओरै नायनायसाय खननायसाय
दे जेबो नङा बेमारिया थिगैनो दङ हामगोन दे बारा सिन्था खालामनाङा आं मोननैसो मुलि होलांनि बेखौ जाबानो हामलांगोन फेन्दाल लोंदोंमोनलै डाक्टर अ फिनालसो दे जेबो नङा लासैनो हामगोन दे नैबे टेब्लेटखौ ओंखाम जाखांना दौबानो जाबाय आरो नैबेखौ फुं फुङाव दौबानो जाबाय आरो गरम बेसाद जानो होनाङा आं उनाव खबर लाफिनगोन दे सिन्था खालामनाङा डक्टर राङालाय बेसेथो जाखो बारा जायाखै बाजै 20 रांल' जादों नोंसोर जोथोन लानायसाय नोंसोरबो एसे नायथ' दे बिदिब्ला आं उनाव खबर लागोन हा बोरैथो जानाय गथ'फोर फिसाजोनि थाखायनो मुलि जादों जाहोनाथ' मोजां मोनलायनो थाखायनो जादोंना अ आदा मानोथो सिरि सिरि खैफोद खालामना लाखोब्रा आंलाय ओइ बाजै बेसिनि थाखाय गाबोनफोर मिटिंखौनो खालामदो गासै रायजोफोरखौ लिंनानै नोंसोर हायाबा जों दंना दे बे साननैसोआवनो जों मिटिं खालामसै दे होमब्ला थाथ'लायदो बाजै बेमारिखौ मोजां नायथ'दो जों थांनोसै दे थुदो मान बहा थांनो ओंखारदों नोंलाय आयै गामियाव एसे बेरायनानै फैनो दा थां फिसा गामियाव बेरायहैथ'नाङा मानो आयै जिना आरो नोंनि मोजां मोनलायनाया जेरावबो दावराव लामा ससे थाबायबानो खालि नोंसिनि खोथा आयै नों मा बुंखो अ फिसा आं थारखौनो बुंदों नोंसिनि थाखाय दिनै जिना बिफाया बिस लोंदों थैनो थाखाय मा दिनै गामियाव बेसेबा दावराव नों जिनाखौ बावगारनो नाजादो नोंसिनि थाखायनो जादों गाबोन नोंसिनि थाखायनो रायजोआ बिजिरगोन नों गामियाव बेरायहैथ'नाङा मान मा गाबोन जोंनि थाखाय रायजोआ बिजिरगोन माना मा गोरोन्थि मावखो एसेबां बयजोंबो गाज्रि मुगैजानाय सावरायजानाय जिना आं नोंखौ मोजां मोनो आरो आं नोंखौ मोजां मोनना एसेबां गाज्रि बदनाम लानांगौ नों आंखौ बावगारदो बे मोजां मोननाया थांखिखौ नायनाय नंला मान नों बेफोरखौ मा होनखो जिना बे मोजां मोननाया मा जामारखो एसेबां बुरखाय हायै आंबो गावखौनो जेबो हमनो हाला नाथाय आं बे मोजां मोननायनिफ्राय जेननांगोन आं नोंखौ माब्लाबाबो जेन होआ बे मोजां मोननायनिफ्राय आं आफाखौ बुंगोन जोंनि मोजां मोननायखौ जाफुङो होनना प्लिज मान नों बे मोजां मोननायनिफ्राय दाजेन बेबायदि बुंनानै मा जानो जिना जेराव गाबोन नों आरो आंनि थाखाय रायजोआ बिजिरगोन आंनि थाखाय आरो आदैयाबो बिस लोंबाय आरो आं बोरै फिन बेबायदि खालामबावनो बिदिब्ला आं मा खालामबावनो बेखौ आं मिथिला मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बिसार मेलनि सावरायनो गोनां हाबाफारियानो जाबाय मान आरो जिनानि सायाव सावरायलायनाय दा बे हाबाफारिनि सायाव आं माखासे खोथा बुंनो सानदों दिनै बर' गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि जिउखौ मोजां मोनलायनायनि सायाव रंजा खुसि हगारनानै इयुनाव गोबां गाज्रि खालामनानै लानायखौ बांसिन नुगासिनो दं बेफोर जाथायखौ बारानिफ्राय बारा खोनागासिनो दं बेराफारसेथिं गावनि बिमा बिफाखौ दुखु होनायखौल' नुयो मोजां मोनलायग्राफ्रा बुजिनांगोन बिमा बिफाखौ दुखुआव खोलैब्ला मा जानो बिमा बिफाया अरायबो फिसाफोरनि मोजां सानो बेफोरबायदि नंखाय मोजां मोनना बेफोरबायदि गावखौ गाज्रि खालामना लाबाथ' जानाय नङा मा बुङो रायजोफोर मोजां मोनलायनायफोरा बुजिनांगोन बिमा बिफाफोरखौ दुखु खैफोदाव खोख्लैबा मा जानो मा बुङो रायजोफोर
नों थिगखौनो बुंदो फंबाय नों बुंनाया सैथो जाथारदों मानो बेबायदि थगायनानै बुरखायनानै गोसो थोनांगौ जाखो दा बियो बे हिनजावसानि जिउखौ गाज्रि खालामनाय जायाखै होनबा रायजोफोर रले फंबाय जोंहाबो दिनै सानै साथाम दङ फिसाजो हरनो बिलाइ हरनो बिदिबाथ' जानाय नङाना आं बुंथ'ला आं दाहाय बुंफिनगोन आच्छा नोंसोर बुंनाया गासिबो थिगानो दानिया मान आरो जिनानि सायाव जेबो सोंथि खालामनाय जायाखै दा जिना बिफाया मा बुङो एसे बुंग्रोथोसै रायजोफोर खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बे हाबाफारिनि सोमोन्दै बयबो मिथिजोबखाबाय बे हाबाफारिया मान आरो जिनानि थाखाय जादों दा आं बे आंनि सैथो खोथाखौनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननि सेराव बुंनो सानो जिनाया आंनि नायल' जायल' खासेल' फिसा बेखौ बिमा बिफाया हास्थायनाय बायदि बिलाइ हरनाया जोंनि मोन्थाय दा माननो बोरै हरनो नुखानाय आरो खोनाखानायखा आरो बियो उनावहालागै फाग्ला जानायनि महरावसो बिनि सोलेराव दाथ' फाग्ला जानायनि मुलिया गोबां हाबनानै दङ आं माब्लाबाबो बिसोरनि मोजां मोननायखौ थांखि गनाया गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दा जिनाया मा बुङो आदै बे मोजां मोननाया बुरखाय हाया मानखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा आंनि जिउआ मेथाइ जालांबाबो आं बेखौ बावा आयं नों माने एसेबो बुजिथाराखै नोमफाया नोंनि थाखायनो थैनो थाखाय मुलि जालायबाय नों नोमफानि खोथाखौ मानिनांगोन आच्छा मान नों मा बुङो मानो गाबखो नोङो नों मानो थेसिरि थाखो बुंना होगोन ना नों आंनि मोजां मोननायखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव मान बे मोजां मोननाया बुरखाय हाया जिना आं गाबाखै दिनै आं नोंखौ मोजां मोननानै जोबोद खुसि गामिनि माखासे साननो गोरों सुबुंफोरा बोसोन होबाय रमान्सनि खोथा आं बिसोरनि खोथाखौ खोनानानै जोबोद खुसि मा नों एसेबां दा बुंसै आं बुजिजोब्बाय जाम्बि मानो गाबखो आं सासे फाग्लासो नों आंखौ मोजां मोननो मानो गाराखै आं नोंनि जिउखौ गोबां गाज्रि खालामनानै होबाय थाथ'दो जिना बिफा जिनायालाय माथो न'आवनो गैया मा जाबावनांगौ दा मा जिनाया न'आव गैया आंनि आन्दाजाव थांनाय हरनिफ्रायनो गैया बे बिफा मा खालामबावनो दालाय माबार नागिरहैदो ना फिसाजोखौ नै बिमा नों आयनाखौ माबार खिथायदो आरो मानाबो नागिरहैथोसै आरो आं दा पुलिस स्टेसनाव इनफरमेसन हैनो थांसै र' आं बैनायखौ फन खालामग्रोनि नों आयनाखौ माबार नागिरनो हैदो हेल' गुमै हेल' बैनाय
मा जाखो गुमै नों माबार दानो जोंनियाव फैथारदो माथो जाखो गुमै एसे खार' मार'लाय फैनाय जिनाया न'आवनो गैया थांनाय हरनिफ्राय मा खालामबावनो नोंबो नागिरनो माबार फैदो मा बोरै जाखो बेलाय बे माननि आखल नङाथ' बियो नों माबार फैदोल' फैनाय दे गुमै आङो थांगासिनो दं दे फैनाय माबार फैथारदो आंबो पुलिस स्टेसनाव इनफरमेसन हैनो थांनोसै उम